जिस्नि जानुवारियाव आसाम सरकारा बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ मुलुगरुबाव दिन्थिफुंनो थाखाय थांखि लादों 19 जानुवारियाव आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाबोदों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। दा बे बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखायनो दिनैनिफ्राय जागायबाय सारा आसामावनो बागुरुम्बा मोसानायनि फोरोंथाया आरो चिरां जिल्ला हिसाबै दिनै नैबे काजलगाव हाइ स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव चिरां जिल्ला बर' हारिमु आफादा सानसेनि हाबाफारि लानानै लाइमोनफोर एबा मोसाखावरि बर'नि दोरोङारि दामजु दामग्रा आरो लोगोसे मोसाखावरि बिथांमोना सोलोंगासिनो। दायो बे समाव केमेरा पार्सन प्रणयआ नोंथांमोननो देखायगोन माबायदि फोरोंथाय होगासिनो दङ चिरां जिल्ला बर' हारिमु आफादा आरो लोगोसे जों दा मिथिना लागोन बाव फोरोंगिरि जा सासे लाइमोन दङ बिथांनिफ्राय मिथिना लागोन माबायदि सोलोंनो हाखो आरो 19 जानुवारियाव माबायदि मोसानो थियारि जानानै दं बे बाथ्राखौ जोङो मिथिना लागोन। बे समाव जों दङ सासे बिनानावनिफ्राय आङो मिथिना लागोन माबायदि मोसानो हाखो एबा रोंखो बे 19 जानुवारियाव जिखिनि बर'नि बागुरुम्बाखौ मोसाहैनो जिखिनि दिन्थिफुंनायाव बिथांमोना बाहागो लागोन। बिनानाव नोंथांमोना जिहेतु 19 जानुवारियाव बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लागोन गुवाहाटियाव माबायदि साखाफारा जाखो माबायदि रोंखो दासिम? रोंनाया 90%आनो कमप्लिट जाबाय, प्रेक्टिस लागासिनोखा। जा जोंनि चिरां जिल्लायावहाय गासैहाय 683 टटेल थांगोन दामग्रा मोसाग्रा आरो जोङो आनसलिकबो प्रेक्टिस लाबाय थाखादों सिगांनिफ्रायनो। ओमफ्राय दाबो दिनैनिफ्राय आरोबाव मोनसे टटेलि जोङो चिरां जिल्लायावहाय गासिबो प्रेक्टिस लादों दिनैनिफ्राय 90%आनो गासिबो प्रेक्टिसा कमप्लिट जाबाय। माबायदि नोंथांमोना गोसो गुदुं जानानै दं 19 जानुवारियाव बाहागो लागोनखौ? औ जों बिराद गोसो गुदुङैनो दङ, गासिबो बाहागो लाहैगोन आरो बयबो बिनानावमोनहाबो आंबो बाहागो लाहैगोन, गासिबो गोसो गुदुं गोजा। जिहेतु बे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन माबायदि साननानै दङ माबायदि देखायनो नोंथांमोना देखायगोन मोसानायखौ? जों गाहामैनो देखायगोन आरो जाफुंसार होगोन। जों बयबो साखाफारा जानानै थाखाबाय। बिनानावनिफ्राय जों मिथिला बे समाव आङो दा चिरां जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय मिथिना लागोन माबायदि साखाफारा जादों जिल्ला हिसाबै चिरां जिल्ला हिसाबै माबायदि साखाफारा जादों जिल्ला हिसाबै जिहेतु नोंथांमोना लाइमोनफोरखौ लानानै मोनसे फोरोंनाया सोलोंगासिनो 19 जानुवारियाव जानो गोनां हाबाफारिखौ लानानै? ओरैनोथ' जोङो चिरां जिल्ला हिसाबै दा प्रेक्टिस खालामनायाथ' ओरैनो 90% माने आवगायबाय होननानै बुंजायो आरो जोङो आसा खालामदों जोङो जथेस्थ' फैबाय थानाय बे 17 थारिख खालि जोङो मोजाङैनो बाहागो लानो हागोनखौ जों मिजिंथिदों आरो। बिथाङा फोरमायदों फैबाय थानाय जिखिनि 19 जानुवारियाव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ 10,000निफ्रायबो बारा दिन्थिफुंनो थाखाय माने साखाफारा जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो नोंथांमोना फारि फारि देगासिनो प्रणय भिडिअ जार्नालिस्ट प्रणयआ आरो चिरां जिल्लायावबो मोनसे 300 एबा 600नि बारा लाइमोन दामग्रा देग्रा मोसाग्राफ्रा सोलोंगासिनो दङ। चिरांनिफ्राय भिडिअ जार्नालिस्ट प्रणय, निजोम दैमारि रिपर्टार।